हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि सुबिता दैमारि ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों आरोबाव गोदानै खुलुमनाय जासिहरबावबाय आरो ओमफ्राय दिनै आङो नै पार्लाराव थांनो ओंखारलायबाय आरो फुंनि टाइम दा स्कुटिजों थांसै आङो सासे आगै लिंहरगासिनो नालाय थाब थाबनो हाखु दारा फैयाबो मोनसे खामानि दं होननानै लेंहरनायखाय आं दा थांनो नागिरबाय आरो ओमफ्राय न'नि खामानि जोबखाबायमोन ओमफ्राय दा आङो थांसै फुंनि टाइम बिदिनो 8:30टासो टाइमाव आरो दा आङो दखानाव मोनफैबाय लोगोफोर दखानाव फैबाय थानायखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो हायासै आरो आं डाइरेक्ट नै बे आगैयानो लेंहरदोंमोन बे आगैया थ्रेडिं खालामजानो नागिरदों ओमफ्राय दा आङो खावसेखौ फारसे साइडखौ आं थ्रेडिंखौ खालामखांखाबाय ओमफ्राय नै फारसे साइडथिं खालामाखै आरो नैबे साइडथिं खालामनानै लाखांबाय आङो एसे दंबावो फिनिशिं खालामनो बेखौ फिनिशिं खालामनानै लागोनसै आरो ना नै लोगोफोर आं खानाय बोगासिनो दा नैबे सासे आगैनिखौ आरो दुर्गा फुजानि नामै खानाय बोजादों आगैया ओमफ्राय बोनानै होगासिनो आङो मोखांखौ फेसखौ खोन्थानाय जायासै आरो नोंथांमोननि सिगाङाव गाज्रि दामोनसै नोंथांमोना नायनो लुगैदों जानो हागौ सोरबा खाथि खालानि मानसिफ्रा आरो मिन्थिनो लुगैयोना सोर बोजादों बे आब'नाव खानायखौ होननानै ओमफ्राय आं खोन्थानो हानाय नंला दे सनाफोर दे मानोना बे आगैया लाजिनाय बायदि मोनदों आरो ओमफ्राय ओंखायनो आङो बे आगै आं नोंनि फेसखौ खोबथेनानै होनोसै नों नुजाना नुजाया होननानै सोंखादों आङो ओमफ्राय खोन्थायाबा दा खोन्थासै आब' होनबाय नालाय आंबालाय फेसखौ ओरैनो जोख्लोबनानै होनसै आरो जेबो देखायला आं नोंनि मोखांखौ होननानै होबाय आरो आङो होनबाय आरो ओमफ्राय दा नै आगैया आं खानायखौ बानायगासिनो बानायखांबायानो आरो फाइनाल लुकआ बेनो लोगोफोर ओमफ्राय दा बेनि खानाया गोलावथार नालाय ओमफ्राय एसे खानाया बिबार बारनाय दंमोन एसे बिबार बारनायाव एसे गाज्रि जादों आरो ओमफ्राय दा आङो खानायखौ एसे हानोबो थिनदों आगैया आं दा खानायखौ एसे हानानै होनसै आरो दसे उनाव आं दा खानायफोरखौ एसे नायग्रोबाय आरो बबेया जादों बबेया जायाखै एसे चेक खालामबावबाय आरो आङो दा आङो खानजंजों एरनानै नायदों आरो एसे अजन गोनां आगैनि खानाया मोजाङानो गिलिर आरो ओमफ्राय आं दा आगैनि खानायखौ हास'बाय नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानोबो हायासै आरो खानाय हास'नायखौ मोजां नुबाय माने आगैनि खानायखौ आरोना बेनो लोगोफोरनि खानाया जोबोर मोजां बांद्राय गोबाबो नङा बांद्राय रोजाद्रायबो नङा मिडियाम टाइपनि आरो बेनि खानाया ओमफ्राय एसे अजन गोनां होन्दों आं एसे लिरदेरदो बिदि खानाया एसे बानायबा मोजां जायो माने बिदि एसे अजन गोनां खानायफ्रा आरो जों माने बिउटिशियानफ्रा जेनेबा दांबानो मोनथियो आरो खानायफोरखौ बबे खानाया माबायदि जागोन खानाया बोजानानै थांखांबाय आगैया ओमफ्राय आंहा सिरि जालायबाय आरो बरिंनो हारसिं जालायबायना मानसिफोर थायोबा माने मोजां मोनो आरो गोसोफोरखौ दा रायलायग्रा रावबो गैलालाय सिरि थानोसैलाय लोगोफोर हारसिं थानो बानायखाय नै आगै सासे फैलायबाय आरोना बेखौ आं थ्रेडिं खालामनायखौ नोंथांमोननि सिगाङाव खोन्थाबाय आङो दा आगै सानैमोन फैदोंमोन नालाय ओमफ्राय दा बिसोरखौनो खेबहोबाय आङो आगै आंनो एसे ब्लग बानायना हो फिसानो होननानै आं बिसोरखौ खेबहोबाय आरो आगैमोनखौ नङाबाथ' आङो भिडिअखौनो लानो हाया जायो आरो आं टाइमबो मोनखाया बेबायदि ब्लग बानायनो भिडिअ खालामनो आरो बानायगौ सानो आङो समानो जाया आरो सोर हमनो सोर भिडिअ बानायनो बेबायदि जायोना आरो सोर खामानि मावनो आंनो खामानि मावनाय जायो नालाय भिडिअ बानायनो समखौनो मोना जायो आरोना दा आगैया थ्रेडिं खालामगासिनो दुर्गा फुजानि मालाय आरोना लोगोफोर बे जोंनि गेट बारनानै आरो हनै मैखुन बेरग्राया बेयावबो बारसे बारदों नै लागाव थानसैलां थाइजौबाबो जाजायो है एखेसोथ' नै एखे नङा जाया नोंलै गावनियासो बिमाया
नै मैखुना आयौ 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 फाग्लासो नै बेया बारग्लांथारबाय नै देन्जार बेखौ बिराद गिदिर नुदों दे मोगथाङाव मबाइलाव फिसासो नुदों नै मैखुना नै बिसि गोथाव मैखुन बेरदों हाबाब हाबाब नै आरो बैथिंबो दंबावोसोलै आं खोन्थानो हानाय नंलालै नै ओरैबो बेरदों नै मैखुना जोंना जा बेरलायबायना लोगोफोर आं माने दखाननिफ्राय फैखाबायमोन आरो दा नोंथांमोनजों शेयार खालामबाय थानो हायासै आं डाइरेक्ट ब्लग स्टार्ट खालामदोंमोन आरो ओमफ्राय दा मैखुन खानो फैदों नालाय ओरै जोंनि माने खल सिथ्लायावनो आरो दा सेरफां दंफां हास'नानै दोननाय दंमोन जोंना थथाम थब्रैसो ओमफ्राय बेयावनो दा बेरगासिनो आरो माने बेखौ बन जानोसो लाबोदोंमोन ट्रेक्टरजों ओमफ्राय दा मा होनो मैखुन जानो होननानै दोनखादोंमोन आरो दा मैखुना बेरबाय अखा हाबाय थादोंमोन नालाय फालागासे अखा हानानै सान्दुं दुंबा बे मैखुना बेरो आरोना एखमबा बुहुत बुरजा बेरो एखमबा अनलाजों जायो एखमबा ओरैनो भाजा जायो एखमबा बेदराव होनानै जायो अनेक खालामनानै जायो आरो जोंहा आरो एखमबा लाब्रा लाब्रिफ्राव होनानै जायो आरो दा नै फिसाजो आं बिफा खागासिनो आरो मैखुन बांद्राय बेरबावाखैसो दा आरो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय थायो आं आवगोलनि ब्लगावबो एसे खोन्थाखादों बे सेरफां मैखुनखौ आरो ओमफ्राय दा आरोबाव आं खोन्थाफिनबावबाय आरो फारसे नै जिगाबनि मैखुनजों लायनो थांगासिनो आरोना दा जिगाबावबो मैखुन बेरनानै दङ लागाय जाना जाया थैलाबायो ना मायो मोनथिया लेकिन एक सेकंड र'दा फैबायलाय गैलालायदां मा जायो ना मा जाखो नै बावनो मोनसे ना दाउसो जायो दहायसो नायदोंमोन आङो फैलाय बैनो मोनथाय फैलाय बैसोरबो ओंखारलांदों दहायसो नायदों आङो मोसौ खानायनि सिगां जिगाब मैखुनखौथ' मोनबोआसैना लोगोफोर ओमफ्राय दा सेरफां मैखुनखौ आङो सुनानै लानोसै आरो दसे सोमहाबनानै दोननोसै सानदों आङो दा बे गिदिर गिदिराथ' एसे गोरा जायो जाजागोन ना जाजालाथाय बे नायसै आरो दा बे गोरलैया एसे गुरै जागोन आरो गोथाव जायो दसे सोमहाबनानै दोनसै लोगोफोर जिगाब मैखुना सोरबासो लांखो ना माखोथाय मिथिला आरो ओमफ्राय नैबे खांख्राइ बोराया दहाय ना नायदोंमोन आरो दा बेखौ सायनांगौ आरो नाया नै जोंना बान्दो दं नालाय खखा सायो जोंहा दा बान्दोनि ना आरो बेयो खखा साबा बेबायदि ना मोनो 1 केजिसो जागोनदां बेयो दा बायनाङा जोंहा नाफोरखौ आरो ना न'आवनो माने बान्दो दंखायो नालाय साबानो मोनजायो आरो इजिलि बायनाङा जोंहा समावल' बायनाङो आरो दाथ' ना मोनबाय थानाय बायनाङाखैनो आरो ना टाउननि मानसिफ्राथ' बायनानै जायो बेसोराफोर दा जोंहा नै बान्दो खोनायनि मोनबाय आरो ना स्र' बहुद मोजां नांदों नाया ओमफ्राय एखमबा बामि एरि नांबावो मागुर मासे नांदों दिनै बामिया माथाम जाबाय नांनाया जोंना आरो बारा गोबाव जाखायाखै बान्दो सानाया सप्ता खनसेसोल' जाखादों बेयावनो बुहुत मोजां ना नांदों आरो ना ओमफ्राय दा नै गेन्द्राया सायथोंसै बेखौ आं दस्रा खामानि मावनोसै आरो दा दसे मावनानै आङो दखानाव थांफिनसैलाय आरोना लोगोफोर स' गेन्द्राया सायबाय थाथोंसै होनबा ब्लगा गोलावद्रायबो जाबाय दिनैनि ब्लगा बिसिमावनो दोनथ'नोसै आं लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनलांबाय थागोन होननानै आरो नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय लाभ इउ अल बयनिसिमबो खुलुमहरबाय दे